नमस्कार खुलुमबाय मैं आप लोग का जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै बर' हारिनि बिर जोहोलावजो फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय दिनै आङो जेबो टपिक लानानै भिडिअ बानाया देहानि प्रब्लेम नोंथांमोना आंखौ सानफ्रोमबो बुंबाय थायो आदा नोंखौ ड्रेसाव नायनो लुबैदों सिगां सिगाङाव माबा गानदों लंपेन्ट गानदों आरो आं जास्ट दासो एक्सारसाइज खालामदोंमोन एक्सारसाइज खालामखांनानैसो बे भिडिअखौ बानायदों गोलोमब्रागा जास्ट सिङाव पेन्ट गानदों नोंसोरो नाय आरो आं देखायगोन उनाव फुल ड्रेस देखायगोन आं नोंसोरनो एसे लासै धैर्यहम आं देखायगोन नोंसोरनो दा नोंथांमोननो जायगा देखायनायदों आरो आं मानो दुखु मोनो बर' हारिखौ लानानै आं गोरिबफोरखौ नुनानै मानो दुखु मोनो जों बेसेबां सिङाव दङ आं बेखौ नुनानै दुखु मोनो मानो होनबा गासिबो जायगा गिदिं दिनै जों थानाय जायगायाव रावबो जानला मानला मानसि फैनाया बेफोरबायदि जायगायावनो बिसोरनि न'फोरखौ नायफै ओरैबायदि जंगल गेजेराव माबायदि पाका न' नोंसोरनो आं न' देखायगासिनो दाख्लैबावै आं नोंसोरनो देखायहांबाय एसे आरो दिनैबो आरो देखायबावगोन आरो न'फोरखौ नायना ला बिसोरनि माबायदि जों बबेयाव दङ बिसोर बबेयाव दङ बेखौ नायनानै ला बेनिखायनो आं दुखु मोननानै हारिनि गासैबो फंबाय बिनानावमोनखौ मोजां जाहोनना बुजायो नंगौ नङा आरो फंसे खोथा फंबाय बिनानावमोन जिउआव मोनफ्रोमबो आगोनावनो फरायनानै गोरों जानायनि गोनांथि आङो गोदोनि भिडिअफोराव बुंखांबावबाय जिउआव मोनफ्रोमबो आगोनावनो फरायनानै गोरों जानायनि गोनांथि मानो होनोब्ला जेरावबो थाङो बेखौ आं बुजायलायला नंगौ नङा इडुकेसननि गोनांथि आरो ना नेक्स्ट मा जोङो मोजाङै थांनानै थानो गोनांब्ला जोंनि जिबनखौ बुजिनांगोन आं मा मावनांगोन आंनि आइ आफाया मा मावो आं फरायनांगोन ना खेथि मावनांगोन माबायदि खेथि मावनांगोन जों बेखौ बुजिनांगोन आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन अब्लानो जों 100% साक्सेस जागोन नंगौना नङा नों नोंनि लाइफखौ बुजिगोन ना नोंनि बिमा बिफाखौ नाय नोंखौ 100% नों साक्सेस जागोन नों बेखौ नायनानै नों खामानि माव नोंनि लाइफखौ बुजिनानै नोंनि लाइफखौ नों बुजियालासिनो जानला मानला टाइम हगारहरोबा नों साक्सेस जानो हानाय नङा आरो बेनिखायनो आं बुङो आरो फंबाय बिनानावमोन दिनै अब्ला आं माने देहानि थाखाय आं टपिक लायाखै नालाय दिनै आं नोंसोरनो जायगा देखायनायनि एसे नोंथांमोना जायगाखौ नायलांदो आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन जों गाज्रि खामानि मावनाङा जों गिनाङा फावसायनाङा जों मोजां खामानि माव बिमा बिफाखौ अनसाय आं बेखौनो बुंगोन बारे बुंगोन आं बिमा बिफाखौ अनसायनो नाजा जों मोजां खामानि मावनो नाजा लाजिनाङा मोजां खामानि माव नंगौना नङा मोजां खामानि माव जों जाहाथे जौगायो खोमा जों अनलायनानै जौगालाङो खोमा नंगौना नङा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जय हिन्द नै आं दा बे दैखौ लोंगोन नै बे नुनायाव बैग्रि बायदि खिन्थु बैग्रि नङा बे बेसेबा गोथाव जानो बे जाबाय आख्रट नै आख्रट फिथाइ जे फिथाइ ओमफ्राय बेखौ न'खौ नायनै बेसे समायना न' लुयो
आपेल बागान हा आपेल बागान बे आपेल बागान फिथाइ दङ बेयाव गोबां फिथाइ दङ आपेल बागान ना फिथाइयानो गोजा बेयाव फिथाइ गोजा आपेला आपेल बागान नाय आपेल फिथाइफोरखौ नाय बे बिफाङा माने एसेबां समायना जायो नायलाय लोगोफोर नायलाय एसेबां समायना गासैबो बेनो गोजा ना सुंदर है क्या है इसमें बेसे समायना नाय बेसे समायना समायना न' लुयो न'आ बेसे समायना समायना न'फोरा बोरै समायना समायना लुयो नाय बेबो टाउन नंबावा बेसेबा भितरावसो नै आख्रुट बेसेबा दामखा बे नै आख्रुट बे फिसा दंफांआ बिराद अयथासार गिदिर गिदिर दङ
आखुर बिफां आखुर दाननो गोजाने बेयाव माइफोरा ओरैबायदि जायो आरो फंसे खोथा आरो जितु बरफ गोलैयोना बे बरफा हासारसो एक्चुअली बे बरफ गोलैखांनानै बिसिना माने गोजां बोथोराव बरफ गोलैयोना बेनि उनाव बे बरफ गोलैनाया हासारसो जानानै थायो माने माइफोरा अयथासार जायो नै माइ नायनो माने फोनायसो गायनाय नंबावा फोनाय माइआ बोरै जायो नाय टमेट'फोरखौथ' बुंनो नाङा बिखासे जायो आयु नै माइ गोजा आरो नायनो अखा हागासिनो दं अखा गसं नै बे फिथाइया बेसेबांबा गोथावखाना जानो नै गारिया खाथियाव थानायबा मोनजाबायमोन आं बेखौ गारिया उल्थासो जाबाय बै आपेल बागान गोजा अयथासार फिथाइ गोजा